हेलो हाय लोगोफोर नै ओंखाम जानो नेगासिनो आरोना फुंनिफ्राय ओंखाम मोनजायाखै ओमफ्राय मन्दिराव थांनानै दासो फैदों ओंखाम जानो नेगासिनो बोराया माबा माबि भाजि एवगासिनो आरो नाजोंनि थाखाय मा होनो सयाबिन भाजि एवदो नै इयो मा भाजि एवदो खोथादो सयाबिन ओमफ्राय बुट सयाबिन एवदो ओमफ्राय जोङो बुट लाबोनायखौ मा होनो रुदों आरोना ओंख्रियानो दालि गोजासो नालाय ओंखायनो बेखौ जानो बेहाय बेखौबो देखायनांगौ ना ओंखाम उखैबायना उखैयाखै उखैयाखै जाया अ सान्दुङा जोंख्लाबबोगौ आरोना बिहा जाखादों मालाय ओंखायनो बारा उखैयाखै खोमा जों बिराद उखैबाय आरो ओंखाम उखैनानै गेस जालायलांबाय दा जानोसै रेडि जा सान्दुं गोसानि नै पेक्सि पेक्सि लागाय बेबायदि लोंबाय थाबालाय मा जानांगौ जाखो पेक्सि लोंबाय गन्थंआ दावहैदों मा जायासै उदै दै वाटार पानि बेफोरलायो नखाय थान्दा मोनलायदो जायजाबो दाथु जालायदों ओमफ्राय दा बेलासि मा मा खामानि मावनो सानदोंमोन गय गायनांगौ थालिर गायनांगौ धेर गायनांगौ ओमफ्राय आंथ' दा नै सोलाबलासो सोलाबा खोथायानो गैया दा आरो साथि लगायबावनांगौसो आरो दहाय फुङावथ' सिथ्ला लामा सिबोलासिनो बाथौ थांबावदोंसो अखायानो हाबाय थानानै सिबनायानो मोनदिया आयु नै आं लोंखांबाय मा हिनजाव जाखो बेलाय सिथ्ला सिबालासिनो न'निफ्राय बाहेरायाव ओंखारलांनाय अखायानो हाबाय दंबा मा होननानै सिबगोन आंलाय ओमफ्राय बे बाथौ थांनो टाइमा जाथारबाय आथुरनो अखायानो हागाखायाखै 8टायालागै हाबायानो थादों गाना थांबाय ओरैनो ओमफ्राय दा दाखोर जाजोबना दङ सिबनांसिगोन आरो सान्दुंआ जिब्राबलायदों जि आलाय सिलाय खालामना दोनदो इस'र थोरसि खुरै ओरै खना खालामना दोनदो लोंनो हायाखै जे आंना नोंनानो हारा रायलाय खबदो थान्दा मोनबाय उदै गुल खालामना लोंदों मालाय आं लोंनो हायामोन ओमफ्राय दिनै मासे गुद लोंनो हादोंथाय हायामोन ओमफ्राय ग्रद ग्रद लोंखाबायानो थाखायो माने मन लांनो हायामोन ओमफ्राय दिनै मासे गुद थाब लोंनो हादोंथाय मानो लोङो मानो दिहुनो बेफोरखौ दिहुनबाय आरो मानिफ्राय दिहुननाय आं लायनोसैलै लोंबोनोसै आङो आंना हिन्जावा थाबिया गिदिर जाबाय बाला जाबाय नालाय ना जाबाय नालाय गिदिर जाबाय आरो नै गोस्लाबबावदासोलाय गिदिर गोस्लाबबावदो लोंनो हायाखै आथाखौनो हायाखै आं मिथिया आरो दासो लोंबोनोसै आङो सेट नाइस जाबाय बे फिसाजों फाथोसो नै दंबावोसो सानै मानसिया लोंख'नो हायाथ' दा खामानि मावनानै गरम जागोन होमबा लोंनो हागोन मिथिबाय दा गरम जागोन ना फिसाजोआ मन्दिरनिफ्राय फैनानै मा होनो 1थासोआव मोनफैदोंना 1थासोनिफ्रायनो जि उन्दुदों 4ता जालायलांबाय आरो नै दासो सिखारदों मालाय स्प्राइट लोंबावबायसो ओमफ्राय लोंजोबसिगोन आरोना इयो ओमफ्रायो जों दहाय लोंखांबाय आरोना बिफा बिमा सानैबो ओमफ्राय दहाय मामि नोङो खुलुमनायाव मा बोर बिनाय माबा मोनसे बोर बिदो आरोना जाना फिसाजोआ खुलुमनायाव मा बोर बिनायमोन खोथालाय गोसोआव गैला नै लोगोफोर जोंहानि फिसाजोआ इदिनो होनना बोर बिदो आरोना दिनै मंगलबारमोन नालाय बाथौ थांदों नालाय इसर आफा बोराइ बाथौ आङो साइकेल गिदिर सालायनो हाथो
गारि गिदिर सलायनो हाथो होननानै इदि होननानै बोर बिबाय थाबाय जि मिनिबाय आङो खुलुमनाय बाजाया एकदमबारे मोनब्रै जायगा खुलुमोना मोनब्रै जायगायावबो इसोर आफा बोराइ बाथौ आं साइकेल गिदिर सलायनो हाथो गारि गिदिर सलायनो हाथो होनना जि बोर बिबाय ओमफ्राय लाजिना ओंखारबाय फैदो मामि फै बिदिनोथ' बोर बिनांगौ आरो होमबासो रोङो दा फैलाय फैद' लाजिना खाना थाहैबाय फै मामि फै